बमा थरसे लस जालायबाय बुथारनाङा बे सिखाखौ मैगं थाइगं हाग्रा मिरामिस सिखा नंदों नामा नोङो खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे मोजां रादाब लाना फैदोंलै आङो बर' सावथुननि सोमोन्दै नोंथांमोना एसे थामनानै आं मिथिखादों सावथुननि मुङा जाबाय मा थैब्लाबो जेना बे थैब्लाबो जेना बर' सावथुना नोंथांमोना नुनो मोनसिगोन बे जाहैबाय मा बेनि प्रिमियार श'आ जाहैबाय मा आमटेकानि जेनाखि पुर्निमा होननाय फोथार बे फोथाराव जासिगोन बे जाहैबाय मा फैबाय थानाय सेप्तेम्बर दाननि 5 अक्ट'खालि बे थैब्लाबो जेना बर' जेनाखि सावथुन बे जाहैबाय एक्सन कमेडि जागोन बे सिनेमाया जुदि बर'नि गेजेराव कमेडि ओरैबायदि मोनसे कमेडि जुदि बर' सावथुन दंबायबायो होननानै जुदि बुङोब्ला बेबो मोनसे जागोन बे जाहैबाय मा बिरफुं महिलारिनि बिथां बे प्रडिउसार बे जाहैबाय मा बिरफुं महिलारि बे ब्रादारनि बेयो जाहैबाय प्रडाक्सन आरो बिनि स्ट'रि बेनिखायनो आमटेका खैला मैला बे जेनाखि आमटेका मोनसे पुर्निमा फोथार नोंथांमोना मिथिखागौ बे चिरां डिस्ट्रिक्टआव गोलैयो बियो दा नोंथांमोनखौ आङो बेखौनो फोरमायनानै होनो नागिरबाय जे आं स्क्रिनाव होबाय थादों भिडिअखौ नोंथांमोना नुखादों मा साइजनि भिडिअ नोंथांमोना नुखाबाय एसेबाबो नुखाबाय सोरबा सोरबा नङा होमबा बे जाहैबाय मा बुहुत एक्सनबो दं बाहाय खिन्थु कमेडिबो दङ बाहाय नोङो मिनिनायनो ओरैबायदि मोनसे माबा जागोन आरो ना मिनिनायखौ थारमाने नोंसोर स्टप खालामनो हानाय नङा माखौ बे जुदि थैब्लाबो जेना बर' सावथुनखौ जुदि नायबाय बायोब्ला नङा होमबा नुबाय थाखादों नङा होमबा बे सिनेमाखौ नायबाथाय नोंसोर मा ओरैबायदि मिनिगोन ओरैबायदि मिनि ओंखारगोन आरो ना खिन्थु जायफोरनाखि नायदों बिसोर मिनियाबाबो थानो हानाय नंखाया आरो मिनिखाथारनांगोन बे जाहैबाय मा ओंखायनो बे सिनेमाखौ गिबि खेबनि थाखाय आमटेकानि जेनाखि पुर्निमा होननाय फोथार बे फोथारावहाय मोनाबिलियावहाय फार्स्ट प्रिमियार श'खौ बाव खालामनाय जासिगोन आरो डेटआ जाहैबाय मा फैबाय थानाय सेप्तेम्बर दाननि 5 अक्ट'खालि बेनि प्रिमियार श'आ जागोन स' बेनिखायनो नोंथांमोना नायनो बावनो नाङा ओमफ्राय आरो जुदि नोंथांमोनाबो बे भिडिअखौ नोंथांमोननि हालामाव जुदि देखायनो गोसो जादोंबा दाथ' नै फुजानि सिजन फैलायबाय नङा होमबा जुदि बे फुजानि सिजनाव जुदि नोंथांमोना जुदि देखायनो गोसो दङबा आंनि बे स्क्रिनाव होदों नाम्बारा बे नाम्बाराव नोंथांमोनहा कल खालामनानै बुकिं खालामना लाखानाय जाबाय मानोना दासिम गोबां बुकिं जाबाय होननानै बुंदों स' नोंथांमोनाबो जुदि थाब दिन्थिनो जुदि गोसो दङब्ला नोंथांमोनाबो बे स्क्रिनाव होनाय नाम्बारावहाय कल खालामनानै बुकिं खालामखाबानो जाबाय आरो फिन बुंबावदों आङो बेनो जाहैबाय मा बर'नि सावथुननि मुङा जाहैबाय मा थैब्लाबो जेना बे जाहैबाय कमेडि आरो एक्सन माने सावथुन बाहाय एक्सनबो मोनगोन आरो कमेडिबो मोनगोन बांसिन बाहाय कमेडि मोनगोन दै फुरा कमेडि मोनगोन मानोना बाहाय बर'नि टप जेनाखि कमेडि मेन बिथांमोनानो दंखायो बाहाय जेरै दांखोलोदो दं बाहाय आरो दासो सोलिफुबाय थानाय अनिल नार्जारि बिथाङाबो बाहाय दङ नोंथांमोना निस्सय नुबाय थाखायो बिथांनि सिनेमाखौ ओमफ्राय बै समनि राजिब एक्टर जायखौ जों बर'नि सुनिल शेट्टी होननानै बुङो बे ब्रादारा बाहाय दङ आरो बाहाय दङ मिनिया नोंथांमोना मिथिखागौ मिनिया गुन्दा होनबा मिथिया रावबो गैया बिथाङा जाहैबाय मा बाहाय दङ आरो बिदिनो गोबां माखासे आर्टिस्टफोर दंबावो जायनि मुंखौ आं लानाय नंला स' आं बेखौनो खावलायबाय नोंथांमोननो भिडिअखौ नोंथांमोना नायनो थाखाय चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जेनाखि आमटेका पुर्निमा होननाय मोनसे फोथार दङ बे फोथारावहाय फैबाय थानाय सेप्तेम्बर दाननि 5 अक्ट'खालि मोनाबिलियाव लैहोर थांनानै बे प्रिमियार श'खौ नोंथांमोना नायहैबानो जाबाय आं बेखिनिखौ नोंथांमोनखौ खावलायदों आरो जुदि बे सावथुनखौ फिन बुंबावदों नोंथांमोननि हालामाव बे जेनाखि फुजा बोथोर फैबाय दा आरो फुजा बोथोरनि अनगायैबो बिनि सिगां जुदि नोंथांमोना जुदि दिन्थिनो गोसो दङब्ला आरो बे स्क्रिनाव होनाय नाम्बाराव नोंथांमोना गोख्रैनो माने कल खालामदो आरो ना नङाबा माने बुकिंआ बहुत जादों नालाय मानो जुदि एभेलेबेल नङाबा नोंथांमोना मोननायबो नङा जेखौ नोंथांमोननि हालामाव दिन्थिनो नागिरदों बेखौ नोंथांमोना दिन्थिफुंनो हानायबो जानाय नङा आरो ओंखायनो थाबैनो नोंथांमोना कन्टेक्ट खालामबानो जाबाय माने आं नुदों सिनेमाया जोबोद मोजां जागोन जेनाखि बुहुत कमेडि थागोन बाहाय मिथिबायना आंबो बिराद एक्साइटेड नायनो थाखाय ओंखायनो मिजिंथिबाय बे जेनाखि थैब्लाबो जेना बे बर' सावथुन फंबाय बिरफुं महिलारिजों दिहुनजानाय बेनिखि बे सावथुना निस्सय रायजो राजाफोरजों अनसायजागोन आं बेखिनिखौ मिजिंथिबाय आरो नोंथांमोनाबो अनसायगोन होननानै आं मिजिंथिबाय बेनिखायनो थाबैनो नैबे आं स्क्रिनाव होनाय नाम्बारावहाय कन्टेक्ट खालामनानै बुकिं खालामना लाखाबानो जाबाय आरो नोंथांमोननि हालामावहाय रायजो राजा आइ आफा बिथांमोननो बे सावथुनखौ दिन्थिफुंबानो जाबाय स' बेखिनियानो लोगोफोर आरो फिन बुंबाय आङो फैबाय थानाय सेप्तेम्बर दाननि 5 अक्ट'खालि आमटेकानि पुर्निमा फोथारावहाय मोनाबिलि जानाय लोगो लोगो बे सावथुनखौ नोंथांमोना नुनो मोनसिगोन फार्स्ट प्रिमियार श' बेखौ नोंथांमोना नुनो मोनसिगोन आरो बे सिनेमानि मुङा जाहैबाय मा थैब्लाबो जेना आरो बुंबावदों बे सिनेमा जाहैबाय मा कमेडि एक्सन आरो नोंथांमोना जायफोरनाखि नायगोन
बे भिडिअखौ नोंथांमोना मिनिगोन मिनिनानै सोरबाफ्रा हयथ' उदै बिगुर सारनो हागौ मिथिबायना आं बेखौ बुंखाबाय आं ससे नायनायाव मोनथिखाबाय आरो ट्रेलारखौ जि नायनायावनो आं हमनो हाखाबाय बाय बुहुत कमेडि दङ ओंखायनो नोंथांमोना नायनो बावनाङा मिजिंथिबाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायगोन ओमफ्राय नोंथांमोननि जुदि इराव दिन्थिनो गोसो दङबा नैबे स्क्रिनाव होबाय थादों आङो बे स्क्रिनाव होनाय नाम्बारखौहाय नोंथांमोना सेभ खालामना लानानै कन्टेक्ट खालामनानै बुकिं खालामना लाखाबानो जाबाय स' एसेखिनियानो लोगोफोर थेंक इउ माबादि खाफाल लानानै उजिखोलै आं आफा एगजामाव गोरा फैयाबा मा ओंख्रि जाखो माखो सोंनाय फैयो नामा सिरि सिरि लिट फै जालालै नोंजों येस आंबो सोरनिबा फिसाय जानो मोनसिगोन दा बायदियाव आमेरिकानि प्रेसिडेन्ट फैनानै नों बेखौ गारदो आंनि नों बे सिलाय गुलि गावगारनायखौसो आस्थाम दाहैनानै गाननो एरफुदों जों आंखौ बहाबा फायखाना सुग्राफोर साख्रि मावो नामा फायखाना